खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि अनसलियाव सयनासि शिफ्ट थामाव सिखावनि उदखार। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै बुंदों हाग्रामा। गवालपारायाव मा 8 मोसौजों लोगोसे 2 मोसौ दालाल हमजादों। सराइबिल बसगावआव सिमान चेतना पूर्वोत्तरनि बानजायनायाव सिमाखौ मान होनाय हाबाफारि खुंदों। सिलचर एनआईटिआव रेगिं सा 18 फरायसानि बेरेखायै बुजानाय फरायसानि एफआईआर। बरपेटा र'डआव फ्लाइअभारखौ थाबैनो लुफुंनांगौनि दाबि खालामदों रायजो राजाया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि अनसलियाव शिव धाम मन्दिरनि थाला सिफायनानै सिखावा खावनानै लांदों सना रुफाजों लोगोसे नोगोद रां। मोनायाव रावबो थायै सुबिदा लानानै मन्दिरनि 3 केजि रुफानि बिबार 10,000 रां गोबां माखासे गोजाम कन्टि काहा पितलनि बासन बर्तन लानानै थाङो सिखावा। दिनै रबिबारनि फुङाव सुकिदार फैनानै मन्दिराव हाबफैनायनि उनावसो सोराङाव फैयो सिखाव खावनाय जाथाया। उनावहाय जाला आउटपस्टनि पुलिसा फैनानै तदन्तखौ जागायोब्लाबो दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि बाक्सा ओनसोलाव थानाय सयनासि शिव धामाव फुजा अर्चना खालामोब्ला गोसोनि साननायफोरा जाफुङो होननानै गोबां गोजान गोजाननिफ्राय सिबियारिफोरनि भिर जायो मन्दिराव। सोलायनाय आरो जौगानायनि स्ल'गानजों बिटिसिनि सोरखाराव फैनाय प्रमद बर' सोरखारा थांनाय 3 बोसोराव जेबो जौगानाय लाबोनो हायाखै। प्रमद बर' दैदेननाय सोरखारा 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावाजासेनो थांनाय 17 बोसोर समाव बिपिएफ दोलोआ जेबो जौगानाय खामानि मावाखै होननानैल' बिपिएफ दोलोखौ बांसावबायल' थादों। बे बाथ्राखौ सनिबारखालि क'क्राझार नोगोरनि केडिएसए गेलेग्रा फोथार ब्लक लेभेलनि मोनसे दोलोआरि मेल एबा मास रेलियाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों। लोगोसे बुंबावदों दि थांनाय समाव बिपिएफ दोलोआ आइ दैमानि सायाव आरोबाव गंसे गोदान दालां बानायनो चिरांनि टुक्राझार आइफवालियाव मिरु सोरखारनिफ्राय गनायथि लानानै दालांनि खुन्थियाफोरखौ बानायखाजोब्बायमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा दासिमबो बेखौबो मावफुंनानै होनो हायाखैसै। बिपिएफ दोलोआ गोहोआव थानाय समावनो 31 नं राजा लामा सापागुरियाव मोनसे फ्लाइअभार बानायनांगौ होननानै मिरु सोरखारनिफ्राय गनायथि एबा सेंसन लाखाबायमोन। नाथाय प्रमद बर' सोरखारा बिटिआर गोरोबथायाव लाफानानैबो दासिमबो मावफुंनो हायाखैसै। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा फोरबो खुंनोल' रोंगौ आरो गुबुनखौल' दुसिनो आखा-फाखा होननानै हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुंथिलांदों। मख'नो गोनांदि सनिबारखालिनि बे मेल खुंनाय समावनो गोबां गोदान मावथिफोराबो बिपिएफ दोलोआव गोदानै जयनिं लाहैदों। बे हाबाफारियाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बारग' डेपुटि चिफ खामफ्रा बरगयारी, एमसिएलए दनेश गयारी, बारग' इएम मन कुमार ब्रह्म, बारग' एमएलए मनेश्वर बसुमतारी, एमसिएलए देरहासार बसुमतारी, मालती रानी नार्जारी मोना बे रेलियाव बाहागो लाहैदोंमोन। गवालपारा जिल्लानि माटिया पुलिस थानानि बेन्दोंआव उत्तर बागुवान गामियाव गासै मा 8 मोसौजों लोगोसे 2 मोसौ दालालखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। माटिया पुलिस थानानि असिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उत्तर बागुवान गामिनि बिडिपि पार्टिया रबिबार खालि फुंनि 4:30 रिंगायाव मा 8 मोसौजों लोगोसे 2 मोसौ दालालखौ हमनानै माटिया पुलिस थानायाव खौरां हरदोंमोन। लोगो लोगोनो पुलिसा बे जायगायाव थांनानै आमिर आली आरो मनसेर आली मुंनि 2 मोसौ दालालखौ एरेस्ट खालामनानै नायबिजिरनायखौ जागायो। एरेस्ट खालामजानाय 2बो दालाला सिमान लानाय बायदिब्ला बिसोरो बागवान गामिनि मोनसे मोसौ डायरी फार्मनिफ्राय बायनानैसो लाबोदोंमोन। नाथाय अब्लाबो पुलिसा डायरी फार्माव थांनानै बिजिरनायखौ मावगासिनो दं होननानै फोरमायदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बसगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव सिमान चेतना मर्चा पूर्वोत्तरनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै सिमाखौ मान होनाय खुंफुंनाय हाबाफारिया गाहामै गाहाम जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ आरो बालाजान सिएइचसिनि डाक्टर नीलकुमार ब्रह्म, लोगोसे जमदुवार फरायसालिमानि गोरायुं डक्टर शिवराम बसुमतारी आरो बिटिआरनि इएम उइलसन हासदा,
EM उकिल मुसाहारि, EM घनश्याम दास आरो MCLA माधव सेत्रीमोना माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों सिमाखौ मान होनायजों लोगोसे सोलोंथाइनि फारसे गुवारै सावरायनाय जायो आरो जाखांफुनाय लाइमोनफोरनि इयुन दानाय आरो जिउ खुंनायाव गावखौ माबोरै सासे राफोद हिसाबै दानो हायो बेनि फारसेबो गुवारै मिथिहोनाय जादों। लोगोसे जाखांफुनाय लाइमोनफोरा फेग्रा मुवा बाहायोब्ला माबायदि थासारिजों जुजिनो गोनां जायो आरो गावखौनो माबोरै सांग्रां लाखिनांगौ जायो बेफोर फारफ्रोमबो बिथिंनि फारसे गुवारै सावरायनाय जायो। लोगोसे ओनसोलनि मानगोनां साननो हनो गोरों मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे बिमा-बिफा, बिदा-फंबाय आरो लाइमोनफोरखौबो बे हाबाफारियाव जाति धोरोम बोरोन बासियालासे गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बराक सेरफांनि सिलचराव थानाय NIT आव रेगिं खालामनायनि आरोबाव गोदान जाथाय। BTech इन्जिनियारिंनि 4थि सेमेस्टारनि फरायसा सिद्धांत प्रत्या मुंनि फरायसाजों लोगोसे गुबुन सासे फरायसाखौ सा 18 सेनियर फरायसाफ्रा रेगिं खालामनानै 6 नं हस्टेलाव शुक्रबारखालि बुग्लिदोंमोन। जाहोनाव सिलचर मेडिकेल कलेजाव एडमिट जानांनाय फरायसा सिद्धांत प्रत्यानि बिमाया सिलचर सदर थानायाव 6 नं हस्टेलाव थानाय सा 18 फरायसानि हेंथायै FIR होबाय होननानै काछार जिल्लानि SP नुमल महन्तआ मिथिहोदों आरो नायबिजिरनो आखायाव लाबाय होननानै फोरमायबावदों। बे बिथिङाव सिलचर NIT नि डाइरेक्टर प्रफेसर रजत गुप्ताया बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै खौरांगिरिनो फोरमायदों आरो बेनि सोमोन्दै जेबो बुङाखिसै। बरपेटा रडनि आद्रा थानाय फ्लाइअभारखौ गोख्रैनो लुनानै आबुं खालामनांगौनि दाबिजों गोख्रों नागरिक मेल खुंदों बरपेटा रडनि रायजो राजाया। गोख्रैनो लुनाय खामानिया आबुं जायाब्ला गोख्रैनो गणतान्त्रिक आन्दोलन खालामनाय जागोन होननानै जुगुमदों। 5 बोसोर बारलांनायनि उनावबो लुनाया आबुं जायासै बरपेटा रडनि गोजौनि फ्लाइअभारआ, जायनि जाहोनाव जमनि लामाजों भुगिनो गोनां जादों दुर्भाग्य रायजोआ। 5 बोसोर समाव जोबोद लासै फ्लाइअभार लुफुंनाय खामानिखौ मावनायनि थाखाय हान्था मेला खालामनायाव गोब्राब जादों। जोबोद फिसा आरो गाज्रि लामानि साजों गोबां सुबुंफोरा हान्था मेला खालामनो गोनां जानायाव गोब्राब जानानै फैदों। बेनि अनगायैबो रेलवे फुटब्रिजखौ बन्द खालामनानै होनायाव रेल गेटआव सानफ्रोमबो गोबां हेंथा नुजाथिदों। बेबायदि गाज्रि थासारिनि राहा नागिरनानै गुबुन गुबुन दल संगठन लोगो नांनानै आद्रा जानाय फ्लाइअभारनि सिङाव मोनसे नागरिक मेल लानाय जादों। मेलनि गेजेरजों राहागोथे थागिरि समाजा गोख्रैनो फ्लाइअभारनि लुनाय खामानिखौ आबुं खालामनो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनिसिम दाबि दैखांदों। बे मेलाव गुबुन गुबुन प्रस्ताब नाजावनायजों लोगोसे गोख्रै बे फ्लाइअभार लुनाय खामानिया आबुं जायाब्ला गोख्रैनो गणतान्त्रिक आन्दोलन खालामगोन होननानै हुमखि होदों थागिरि रायजो राजाया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।